गसाइगावनि श्रीरामपुराव गोबां बिबांनि गांजा हमदों। टाटा साफारि VIP गारि सिङाव सिखोमानानै लाबोदोंमोन गांजाखौ। गांजा फालांगि खालामनाय टाटा साफारि नं UP 53AV 6719। सौरभ प्रताप सिंह आरो दीपु कुमारखौ खाबाय पुलिसआ। सानैनिबो न'आ उत्तर प्रदेशआव होननानै मोनथिनाय जादों। टाटा साफारियाव गासै 96.455 केजि गांजा मोननाय जादों। हमजानाय गांजाखौ रङियानिफ्राय उत्तर प्रदेश फारसे लांगासिनो दंमोन। गसाइगाव महकुमा पुलिस बिबानगिरि हिरेन कुमार देखानि स्रो सुलुंनि गेजेरजों दिनै फुंनि समाव गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय श्रीरामपुराव हमनो हायो। गांजानि बेसेनखौ 10 लाख रां जागोन होननानै मोनथिनाय जादों।